আহি থকা সময়ত আমি বিপিএফক ভোট দিম বুলি ভাবিছোঁ কাৰণ কিয় আজি 17 বছৰ বিপিএফ চৰকাৰে বহুত ভাল কাম কৰি গৈছে হাগ্ৰামৰ মহিলাৰী ছাৰে আৰু সেইকাৰণে আমি হাগ্ৰামৰ মহিলাৰী ছাৰকে ভোটটো দিম বুলি ভাবিছোঁ আৰু নাঙলত ভোটটো দি জয়যুক্ত কৰি আৰু বিপিএফ চৰকাৰ বনাটোকে আমি বিচাৰিছোঁ। ইউপিএফ পাৰ্টি কৈ আছে যে ইউপিএফে নতুনকৈ বিটাৰৰ অন্তৰ্ভুক্ত কৰিছে এইখন গাঁও ইউপিএফে কিয় নিদিয়ে বিপিএফ কিয় দিয়ে কাৰণ কিয়নো অকল ইউপিএফে এইটো কাম কৰা নাই হয়নে নহয় চবেই মিলি পেলাই কৰিছে আৰু কাৰণ আজি 5টা বছৰে ইউপিএফে তেনেকৈ কাম কৰিব পৰা নাই আৰু আমাৰ এই গাঁওখন পিছপৰা গাঁও হয় আৰু ইউপিএফে আমাক চকু দিয়া নাছিলে আৰু চকু দিছে আমাক বিপিএফে আৰু সেইকাৰণে আমি বিপিএফকে ভোটটো দিম বুলি ভাবিছোঁ। শুনিছোঁ যে আপোনালোকৰ ইয়াত ইউপিএফ পাৰ্টি আহি পেলাই কিবা খেলা কৰি আছে কিবা কৰি দিছে আপোনালোকৰ বাজেটত কিন্তু সম্পূৰ্ণ হৈছে নহয় সেইটো সম্পূৰ্ণ হোৱা নাই শুনিছোঁহে মাত্ৰ কিমানৰ বাজেট এইটো শুনিছোঁ মানে 12 লাখৰ বাজেট বুলি শুনিছোঁ কিন্তু এতিয়ালৈকে স্পষ্টভাৱে আমি জনা নাই কথাটো। তো আহি থকা সময়ত আপোনালোকে ইউপিএফ ভোট নিদিয়ে নাই আমি বিপিএফকে দিম। কেণ্ডিডেটক লগ পাই কেনেকুৱা লাগিব বহুত ভাল লাগিছে কেণ্ডিডেটক লগ পাই পেলাই কাৰণ আমি এখেতকে মানে চিলেক্ট কৰি আছিলোঁ এখেতকে হোৱাটো ভাবিছিলোঁ গতিকে এখেতে আহিছে আমাৰ মাজত হৈছে আৰু সেইকাৰণে ভাল লাগিছে। दिनै जों एराले लगायाव फैबाय आं बिपिएफनि सासे केन्डिडेट हिसाबै बयबो रायजो राजानिसिम आंनि खुलुमनायखौ बावहरबाय आरो रायजो राजाफोरखौ खावलायदों बिटिसिखौ रैखाथि होनायनि खाथिराव आरो बेखौ डेभेलप खालामनायनि खाथिराव जेन बयबो ज'है जेन नांगोलनि सावगारियाव भटखौ होयो बेखौनो आं गुरैयै खावलायग्रोनाय थाबाय आरो जों दायो जों जिखिनि थाबायबाय नुबाय जोंनि गुतै बिटिसिनि पलिटिकेल जितु सिनारिय' बिपिएफआ एबार एबसुलेट मेजरिटि लानानै सरकार दागोन आरो हाग्रामा सारा जोंनि बिटिसिनि चिफ जानाया खाथां 100% आरो जों जेब्ला जों सरकाराव फैगोन सरकार फैनायनि उनाव जोंनि बिटिसि ओनसोलनि जिखिनि मावनो गोनां खामानि बे गासै खामानिफोरखौ जों मावगोन बिहेखे बे ओनसोलाव हानि समस्या दङ आरो बे हानि समस्याखौ जोङो फोजोबस्रांनायनि जिखिनि दायित्व दङ जोंहा बेखौ जों मावगोन आरो बे खोनानो मोनदों जे इउपिएफएलआबो बेहाय हाबफैदों बा इउपिएफएलआ बुंफैदों बिपिएफआ बिटिआरआव गोदानै गामि सोसननाय ओनसोलफ्राव फैनानै भट बिनो लाजिनो नांगौ होननानै इउपिएफएलनि माखासे दैदेनगिरिफ्रा बुंदों बिनि सायाव नोंथाङा सासे बिजाथि हिसाबै मा कमेन्ट होनो सानदों बेथ' माने इउपिएफएलनि मोनसे बानायनाय बाथ्रा जिहेतु बे बिटिआर एकर्ड जानाय समाव जोंनि पार्टिनि चिफ हाग्रामा महिलारियाबो दङ एकर्डनि बिथाङा उइटनेस बे हिसाबै जोंबो गोदोनिफ्रायनो लुगैदों जे बे ओनसोला बिटिआरआव हाबनायखौ जों लुगैदोंमोन आरो दा बे मथेहै जेनेबा जोंनि दिनाव जायाखिसै दायो आबसु बा एनडिएफबिनि नाजानायनि गेजेरजों जिहेतु बिथांमोना बे गामिखौ सोनो हाबाय बेखायनो आं बेखे एनडिएफबि केडार आरो आबसुनि वार्कारफोरखौ आं हामबाय होनदों खिन्थु इउपिएफएलआ बे ओनसोलखौ बिटिआरआव सोआखै बेखौ सोदों एनडिएफबिनि जितु पिस एकर्ड बे एकर्डनि जुगिदिसो बे गामिया बिटिसिआव हाबदों आरो इउपिएफएलहा बिथांमोना अधिकार गैया जे इउपिएफएलआसो बे गामिफोरखौ बिटिसिआव सोदों होननानै बुंनायनि खुनु अधिकार गैया बिथांमोनहा आरो बिनि अनगायैबो गोबां गामिफोर दङ थालांबावनानै आरो हानि जेंना दङ बिनि सायावहाय बे थालांबावनाय गामिफोरखौ नोंथांमोना सरकाराव फैब्ला सोनायनि बेबस्था डेफिनेटलि जों बिनि बेबस्थाखौ जों लागोन गभर्नमेन्टजों रायलायनानै जों जिखिनि थालांनाय गामि बे गामिफोरखौ बिटिसिआव सोसननायनि जों बेबस्थाखौ लागोन जिहेतु बेयाव मोनसे लिरनाय दंखायो बे कन्टिगिउटिया मेनटेन खालामनांगोन बिनि गेजेरावसो माने बिटिसिआ जागोन बिटिसिआव हाबनोब्ला कन्टिगिउटि मेनटेन जानांगोन आरो बेखौ मेनटेन खालामनो थाखायनो जिखिनि थालांनाय गामि बेखौ जों सोजोबगोन होमबासो जोङो बेथिं गोदान समस्थिफोरखौ दानायाव जोंहा इजि जागोन नोंथाङा बुंदों जे जायगायाव बांसिन बेवहायनो बिटिसि केन्डिडेटखौ होनाय जागोन होननानै बुंदों सियर 100% थेंक इउ